खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। दंफांनि सिखाव फालांगि मावनाया जाबाय थादों। बेखौ रोखा फोरमान खालामदों दिनै बेलासिनि 4:30 समाव दंफां थुख्रा गलायजों लोगोसे दंफां रोगानाय ट्राकखौ हमनो हानाया। बिटिआर ओनसोल बा क'क्राझार जिल्लानि सिङाव माखासे जायगायाव दासिमबो सिखावै स्रोदै दंफांनि फालांगि खालामबाय थानायखौ मिथिमोनदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हाग्रा बिफान एबा फरेस्ट बिफाननि हल्टुगाव डिभिजननि सिङाव थानाय जारबारि रेन्जनि फरेस्ट रैखाथि जवान आरो एनजिअनि नाजानायाव जर्डानपुर गामियाव गंसे AS-26C 3024 इजिआर ट्राक गारिजों लोगोसे दंफांनि थुख्रा गलायखौ दंफां सिखावफ्रा गारियाव दैखांना जाब्बाय थानाय समावनो गारिजों लोगोसे दंफां गलायखौ जारबारि रेन्जनि फरेस्ट रैखाथि हान्जा आरो एनजिअआ हमनो हायो। नोंथांमोना नुनो मोनदों दंफां गलायफोरखौ सिखावै स्रोदै दोननानै ट्राकआव दैखांनाय गलायफोरखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनदों। मख'नो गोनांदि दंफां गलाय हमजानायनि गासै बेसेना 2 लाखनि बांसिन जागोन होननानै आन्दाज खालामनाय जादों। मख'जाथावदि फरेस्ट रैखाथि हान्जाया ट्राकआव दंफां दैखांबाय थानाय समाव दंफांखौ हमनो हादोंब्लाबो सिखावफोरा खाबु लानानै खारखोमालांजोबो। मख'जाथावदि जर्डानपुर गामिनि मोनसे न'खराव दंफां गलाय सिखावै दोनथुमनानै दोनना सिखावै फानहरनायखौ खौरां मोनना जारबारि रेन्जनि फरेस्ट रैखाथि बाहिनी हान्जाया जायगायावनो गंसे ट्राकजों लोगोसे दंफां गलायफोरखौ हमनो हायो। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।